ओरैनो दे केस लादो दे आखिया मारै गाना अनलायलायनानै दे ओरै बे ओरै जालांबाय थागोन मिथिबाय बे ओरै जालांबाय थागोन दे अनलायलायनायखौ मोजां बोरैबा बाखायो दे One, two, three जाबाय ना लोगोफोर मोनानि सम नै केन्डेल ममबाथिसो सावगुलायनांबाय आङो ओमफ्राय दा आङो संनो लादों एसे ब्लग बानायनो होनना सानदोंमोन लोगोफोर साननिफ्राय नाथाय कारेन्टआनो साननिफ्रायनो गैयाहाय लोगोफोर मोनागुलायबाय नै अमा मेजेम गोजा मोनसेबो मोदोमानो गैया आरो गिलु बालुनो आजि गैया देरनायखौनो मोनसेबो मोदोम गैया आरो लोगोफोर मेजेम गोजा गासिबो मेजेम गोजा बिगुरबो गैबावा मोनफा मोननै बिगुरानो नै आङो बेखौ नैबे थास'जों संगोन आरो लोगोफोर आलु गैयाहाय दिनै आलु होलायलायला आङो टेमेट' थास' अमा बेदर संसै आरो नोगोर गोथाव टेस्टि संना जाखानोसै लोगोफोर जानो लुगैनानै दङ मालायफोर ओंख्रि खिथानायखौ खोनाबा माथो जागौ सानो ओंखायनो संनानै जानो नागिरदों आरो मोदोमानो गैया नै अयथासार मेजेम जौबो मावखांबाय आं लोगोफोर भिडिअ लालायबाय थासां कारेन्ट गैयैखाय मोनागौ नाखाय अयथासार मेजेम गोजा लिलि लाला दंजोबो नै दासो जौ मावखांदों आङो मोनानि सम खोमसि खोमलावनो बांद्राय अबा मेजेमानो गलिलांजोबगोन नै लोगोफोर ओंखायनो आङो दा नै थास'खौ होसनसै आरो टेमेट' ज' होजोबबाय आं टेमेट'खौ गोमोन गोमोन फिसा फिसाखाय हाखावासै आं गावनोबा गेब्लेखायो सारायाबो फिसाद्रायहाय लोगोफोर साराय गंसे एसे गिदिर बायना लानांगौ आलासिफोर फैबा माबा खस्थ' जाथारो अमायाबो बिराद डिस्टार्ब खालायगासिनो दं आदार गैयिनि अमाखौ हगारदोंमोन आं ओमफ्राय जौआबो दासो मावखांदों आरो आदारा गुसुजोंसो गुसु खालायमोनाखै बुद्रु खालायगासिनो दं अमा आदार हैगोन ना सिगां गुसु खालायदोंबाबो मा ओंख्रि होनांगौ दैखौ बिदि खनबाय दाथा केमेराखौ मा जादों मा फुरलाला होनदों ओइ मा ओंख्रि होनांगौ दैखौ बिदि खनबाय दाथालाय सुना मा जागोन बेजों बाथाय आयो नै लोगोफोर दैयानो राननो रोंला आरो थाव मेजेमानो दै सानैसो दे थास'आ बारि बागानफोरनि नंलाबाया हाजो जिं सेरनि दै सानि नै गोथाव टेस्टि जानोसै दिनै मारो अरखासेयावबो लाहरजायाहाय भिडिअआ नै बानलु गोरान देनायखौ होस्रोलायसै बानलु होआबा आलौनायखौ माबा माननायखौ थाल मोनो आरो मोजां एवबा मानखायाखा बानलु एसे ज्रोम मोनसै थास' ओंख्रि संदो थास' अमा बेदर आयदा दै होनांसिगोनहाय लोगोफोर एवनाया जाबाय नै मेजेमासो जानो हागोन हालाथाय
अयथासार बेबायदिनो ओरै एरेवन दहाय आथिङावनो रेजेदों उनाव नै थिफुलायनाय दै होनोसै लोगोफोर नोगोद टेस्टि एवखाबाय आङो नै अमा बेदर मेजेमजों थास'जों नै दै होनोसै एबार मोनबाय थाथोंसै एबार नै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय थास'जों अमा बेदरजों नोगोद जाखासिगोन बे मावजिया खिफिबाबो उन्दुनायाव खिफिबाबो जेबो मिथिनाय नंला बे जोबाबो सिखारनाय नंला जानानैनो मोनबाय लोगोफोर अब्ला ओमफ्राय कारेन्ट गैया भिडिअखौ लाबाय थाला आं दासो फैदों नै भल्टेज खम जोंजोबबावासो